ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर माने फैफेराखैबा नोंथांमोना आंनि ब्लगाव नायबानो जाबाय ओमफ्राय गोजानजों फैदो आरोना ओमफ्राय नोंथांमोना एसे देखायनोसै ओमफ्राय माबायदि जाना दङ दिप्लाइआ सिगांनि बायदिथ' नंला माने एसे जाम माबा फुराना जाबाय नालाय एसे गोबावसै नालाय ओमफ्राय एसे हनै माखासे माराम जानानै दंलाबायो आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना एसे शेयार खालामनोसै दिनैनि ब्लगआव ओमफ्राय जायफ्रा नोंथांमोना नायनो मोजां मोनो नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थादो जा हायो एसे नोंथांमोना देखायलांनोसै आरोना ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनजों जेसे हायो शेयार खालामबाय थानोसै क्लास 8 आव फैदोंमोन क्लास 8 बा आङो 2015 ना 14 मोन आरो बे समाव फैदोंमोन आङो होमबा मोजांमोन आरो सिगांहाय ओमफ्राय नै दा एसे बोरैबा जाना दङ सान्दुं बहुद दंना बेखायनो एसे बोरैबा नुयो फैदों ओमफ्राय जों फुङावनो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय माने लामाया एसे गोजान जायो नालाय जोंनिफ्राय ओमफ्राय नै दासो सफैदों ओमफ्राय नायजानानै मोखांसो सुबाय आं आराम माने मोखां बुलायलायबाय जायगाखौ मा बुंनो लोगोफोर बेनोसै आरोना जायगाखौ नोंथांमोननो एसे देखायलांनो नाजानोसै सान्दुङा बाराद्राय ना लोगोफोर बेखायनो एसे गाज्रि नुयो भिडिअआ ओमफ्राय लोगोफोर नैबेयावहाय फट' लालांनोसै एसे पस्ट होनो फेसबुकफ्राव इन्सटाग्रामफ्राव ओमफ्राय आंजों लोगोसे नायलांफैबाय थाबानो जाबाय आरोना बेनो आरोना लोगोफोरनि जायगा माने इयाव फट' लानो बरियाखा हेभिनो माने भिउआ बरिया आरोना ओमफ्राय दाथ' नै गासिबो बायनासो दंजोबो बायना दंजोबो नै बेफोरो माबा खोस्लिफाना माबा माबिसो जाना दंजोबो ओमफ्राय गाखोबोबाय ओमफ्राय नै बेयाव एसे साफा आरोना नै बेयाव आराम दानदिसे रेस्ट लानो हागोन मेथाइ जानोसै मेथाइ गोदैयासो इयाव माबानिसो नालाय पानियारनिसो ना पानियार बे दालां आरोना नै बे दालां आरोना फुराना जाबायलै नै दालां बायलायलायबायसो दां आंहा फुरानाफोरखौ ज' जानोसो गिबावोसो बैखौबा मा लुनो नागिरदोंथाय सान्दुं गोसाखायनो माने जायगाखौ बारा मोजां नुनो नागिरा लोगोफोर ना ससेया जबाय खोमाना गब्र'खो मिथिला आङो बेफोरबा मा बुस्थु दा लोगोफोर नै बेयाव न' लुना दोन्दोंमोन न'आनो बोरायजोब्बाय रावबो थाया खोमा मा खालामोमोन लुदोंमोन बेबा मिथिला सासेयाव हनै हालानो जिरायबायसो